आं दिनै गोसोखौ मार गोजोननाय मोनथारबाय। सिमखौ दिनै मोनमारबाय आरो एक्टिभबो जाबाय। मार खुसिखा आङो दिनै। बा आब' नोङो होनबा दिनै फन खालायनो हासिगोन गायदे आब'मोनखौ आरो बै नोंसोरखौदि हस्पिटालाव लांनाय सेंग्राया बेखौबो फन खालायनो मोनसिगोन होनबा। ओं आगै गोबोरखि फाफिया गैला बियो जेलाव बेसे सिखार खालायहैबाय थाथोंसै। ओं आब' थिगसे बुनांगौमोन बेखौ। र' जोंफोरखौ मोनग्रोनो हो बेखौ ओरैबायदि दामगोन ना जोंफोरो गावनि मोखांखौनो आयनायाव नायबाबो सिनाय हानाय नङा। जोंफोरखौ खम सानना लादों बियो जोंबो खम नङा। आइमोन आब' लानियाव हाबलांखागोन ना आब'? दा हाबथ'ला नामा ओंखामबो उखैसोदों आंखौ। दायो ओंखाम जाखांनानै दसे थाना थांनोसै। थुदो होमबा। औ लामायाबो गोजानथारना एकदम थांलाय फैलाय खालायनायावनो हजम जालायलाङो। ओं आंखौथ' मार मेंखाबाय आब'। मेङाबा आरो गरमखौथ' बुंनाङायानो। जोंहा फुख्रि थाबाथ' आङो थांनानै ज्रुमसो बारजुमहैगौमोन बेथोनबो। आंबो फै थांसै। जेनथेनै आथिसे मोनबोबाय दे बनखौ। बनानो गैला सिरिथारा जादों बनफोराबो। गेस सिलिन्डारसो बायनांगौमोनलै गंसे। आब'खौ खिन्थागोन र' आङो गेस सिलिन्डार बायनो। बनखौलाय अबाव मोनबाय थानो सानफ्रोमबो। गेस सिलिन्डार बायबा आरो इसिंखौ फाहामनोनो मोननाय नङा खोनो माथो। 5,000 6,000सो लाखायोबायसो गेस सिलिन्डारा। थेवब्लाबो बायनो होनांगोनलै बनजोंलाय बेसे संबाय थानो। मार खस्थ' जाखायो बेफोरबायदि फिसा बनजों ओंखाम संनो। आरो नागिर संबाय थानोबो मार खस्थ' मोनो आङो। बेसे नागिर संबाय थानो देनाय। अबावथ' सिम लायनो थांनाय मानसिफोरा दाहालागै मोनफैला। बैनि मोनफैबाय दे। सिमखौबा मोनबायना मोनाखै मोनबालाय हामगौमोन। गुन्दा गोबोरखिखौ माखारै हमनानै जेलाव सोनो हाबासो मोजां जागौमोनलै। मानसिफोरालाय माथो मिनि फैदोंलै। मा सिमखौ मोनबोबाय नामा? सिमखौबो मोनबोबाय आरो एक्टिभबो जाबाय। नंमारगौ? ओं। होनबा माखारै फन खालाय आरो प्लेनिंफोरखौ बानाय। माखारै बै गुन्दाखौ माखारै जेलाव सोना दोनदो। दा बेलासे खालायगोन र'। दा ओंखाम जाखांनानै लाइमोन आब' लाहानाव थांनोसै। ओमफ्राय लाइमोन आब'खौ लिंबोनोसै। दे मोजाङानो जाबाय दे। खोनानानै मार गोजोननाय मोनबाय आङो। आंबो आरो बेसेबा गोजोननाय मोनखाबाय दिनै। प्लेनिङा मा आब'? दा बारा ओरै खिन्थाथ'नो हाया र'। दा मोनथिथ'वा आङो। जमा लोगो नांनासो प्लेनिंखौ बानायनांगोन। आं हारसिं बानायबाथ' जानाय नङाना। बिसोरखौ गासैखौबो लिंहरग्रोनि र'। जोंहानियाव जमानो ओमफ्राय माबा बानायसिगोन आरो जोंहा प्लेनिं। ओमफ्राय आब' बिसोरथ' जोंहानियाव हर थानांगोनलै। अबाव थागोन बिसोरो? नंमारगौलै बेखौथ' आं साननानै थायाखै र'। बिसनायाबोथ' गंसेल'सो। मुस्रि गांनै दंखायो दे। जेबो सिन्था गैया जोंफोर हायावबाबो थानो हागोन। बै जोंफोरखौ हस्पिटालाव लांनाय आदाखौ आरो टिल्लुखौ बिसनायाव जमा थानो होसिगोन। ओमफ्राय जोंफोर बै मोनसे रुमाव हायावनो उन्दुनांगोन आरो। गायदे आगै आइमोन आब' नों आं साब्रैबो उन्दुनांसिगोन आरो। गायदे आब'खौबो हायावनो दोनसिगोन होनबा आलासिखौनो। माथो खालायबावनो उफाय गैया बिसनाबो गैया दा आरो अबाव बायब्रबनो देनाय। बायनो नागिरबाबो मोननाय नङा दा मोजाङै हाथाय जाथ'वाखैना। जोंफोरखौ गाज्रि मोनबालाय गायदे आब'आ? मोना दे मानो मोननोखाय। मानसिया ओरै गाज्रि नङाथ' गायदेया। ओमफ्राय मा नोंहा दासो बन खनना फैदों आरो एसेबां गोबाव? गोबाव जाया माइबा जागोन दे। बनखौनो मोननो नागिरा। बिफांफोराबो बारा गैलाना बनखौबो बारा मोनला आरो। बेसेबा गोबावनि उनावसो आथिसे मोनबोबाय बाला। थौ ओंखाम जाहैनोसै थौ। ओंखाम? हजम जाबोबाय नामा थाबायबोनाया? जायाबा एसेबां गोजान थांलाय फैलाय खालायनावनो हजम जाजोब्बाय बेथोनबो। थौ जाहैनोसै थौ। फै होनबा। है नकथान साइस गैयि खिबो मोखां सेंग्राफोरानोसो माखौबा फ्रेन्ड रिकुवेस्ट हरला बायदों। अम्बिकियानो अम्बिकि साइसबो मोखां दाबोर मोखां सेंग्राफोरखौ एक्सेप्ट खालाया माथो आङो।
왕이 그스아 너그만이 먹기를 그게 누가 말이 가이디야 살라 뭐말라 옴비키 비하스말라 시크린타스 모바일 마라바이 그 옴비키 पोरस' बुंबाय गराहाय पोरस' दे लगिर'ह नोंलाय माब्लाथो बायगोन नोंनियावथ' सुइस थुनाय मबाइलबो गैया खोना है आङो एसेबां खम दामि मानसि नङालै एसेबां खम दामि मबाइल लानो बे नोंनि बायदि मबाइलखौथ' आङो गंबा 10 खानसो बायनो हागौ होमबालाय माथो गंसेबो मबाइल गैया आरो सुइस थुनाय मबाइलबो गैबावासो सुइस थुनाय मबाइलखौ बाद होलाय अम्बिकी स्क्रिन टाच मबाइलखौनो बायनो हायो आङो बायबाथाय बेबो गंसे नङा गंबा 10 खानसो बायखानो हाखागौ आङो नाथाय आङो बाया मानो बाया होनबा आङो एसेबां खम दामि मानसि नङा एसेबां खम दामि मबाइल लानो बेफोरबायदि मबाइल नाङा होनबा नोंलाय माबायदिथ' मबाइल नांगौ आपेल मबाइलसो नांगौ आंनो आपेल आरो आङो साननैसोनि गेजेरावनो आपेल मबाइल बायसिगोन आङो आपेल नोंसोरनि बायदि एसेबां खम दामिनि मबाइल बाया आङो आपेल मबाइलसो बायगोन आङो आपेल देनाय नायनि आंबो बायनो हायो ना हाया नों आंखौ मिसासो बुंनो सानो नामा आरो हाया सानदों नामा आंखौ गायदेसो आङो गायदे आपनकी पास बहुत सारा पैसा है पैसा फैसाजोंनो नोंखौ दानो फबबाय करबाय पारेगा माने आं नोंखौ दानो फैसाजोंनो फबना दोननो हागौ नोंनो आरो हिन्दी बुजि मोना ना बेनिखायनोथ' बुजायना होबाय आं नोंखौ मोजाङै हिन्दी बुंबासो बुजि मोनगोन आङो गावगाया हिन्दीखौनो रोङा मा बुङा जेबोखौनो बुजि मोना बाला आसल हिन्दी गोरों हिन्दीनि बिमाखौसो नोङो माबा रोङा बुंदों नोङो लाजाबो खोना गावगायानो हिन्दीखौनो फंसेबो बुजि मोना आंखौसो रोङा बुंनो फैयो दे रोङा दे आङो रोङा नोंनो रोंगौ बेखौनो बुं मानोथ' होनबा आं बुंलाबायो थांसै आङो ओंखाम उखैबाय आंहा दे थां लाला अलाला सनाना अबे सिख्ला देरथारबाय ओइ हय फाग्लिसो बाला मानसियानो अमृतखौ मोनलोंबाय नालाय गोसोआ गोजोननाय मोनबाय आंनि गोसोआ नोंसोरखौल' मानो गोसोखांबाय थायो सिख्लाफोर नोंसोर आंखौ दिबाना जालिया फाग्ला खालायसिगोन नामा हास्थायो गोसोआ नोंसोरखौल' सिख्लाफोर लाइ गोरानखौ लिंनांसिगोनलै सिख्लाफोरखौ आङो सिखार खालायनो मोनथाराखै दा आंनि गोसोआ ओइ सिख्लाफोर नोंसोरनि खिंखौ थाङोलै नोंसोरखौल' लुबैयो आङो सोरबाफोर गोसोथोदोलै आंखौ गोसोथोदो मा रावबो गोसोआब्रा आंखौ आंबो साइस गोनांलै सिख्लाफोर आङो हिन्दुसानथ' नाथाय नोंसोर आंखौ मानो गोसोथोआ मानो मेगन खेबा सिख्लाफोर नोंसोर आंखौलाय आंखौबो गोसोथोदोब्रा आंखौ इसे अनलै सिख्लाफोर अन आंलाय दोन गोबोर
गोबोरखि दोन ओइ गोबोरखिया दा सोरलाय कुकुलुकु आङो गोबोरखिया दा कुकुलुकु कुकुलुकु मामोन मानो फैदों ओइ गोबोरखिया दा आंनिफ्राय दाखालि 20 थाखा दाल लानायखौ हरदोलै आंनो नांगौ जादों थैद फाग्ला खालि फैसाखौल' सिनाय हाथारोलै सैमा गथ' शाला ये फैसाखौ लाबा लानानै इयाव माखारै हरनोबा हरलै आंनो नांगौ जादों मानसियाबा जेबो लोंनो जानो मोनाखै सादा जानोनो फैसा गैया जादों मानसिया थाबैनो हर आंनो सादा जानो फैसा नांगौ जादों नै दानो जखायनि बथलजोंनो थां खुबैना होजागोनलै रखरा खारदों खारदों बाबा बथलजोंनो खुबैना होमारगोन खर'आनो जुदि गावना होयो मा जागोन दिनै गैलालै खारदो कुकुलुकु खारदो गिबाय जाला कुकुर गथ'आ खारबाय आंलाय दन गोबोरखि दोन आब' थांसैथ' थांनायाथ' थांगोन र' फाख्ला दादायासो न'आव दङ नामा इबा फाख्ला दादाया थाबा आरो आं माबा थांनो बाखांसोयो बाला आंबो बासोयो दानो माबा नुबानोखि माइरङा जोबलायबाय नामा फैसा जोबलायबाय नामा होननानै बुंखायो एकदम नेथ्थाथारसो ओंलै माबा मानसिखौनो जोंखांसोयो आंबो दा जोंफोरखौ नुबा बुंलायसिगोन आरो माइरं जोबबाय नामा फैसा नांगौ जादों नामा होनना बुंथारगोन दे फाख्लाया साल्ला खेबथाया साल्ला खेबफ्रा नेथ्था साल्ला हिनजाव थानानैबो मादैया मान मोजां मादै थाखानैबो माबा आरो गुबुन हिनजाव गोसथोबावनो नेथ्थायानो मानसियानो नेथ्था गोसो थेवब्लाबो थांनोसै जेबो उफायथ' गैलाना होनबालाय फै दाखालि हरनाय बेदरखौबा मोनजादोंना मोनजायाखै आब'आ जानो दायो सोंनांगोन र' आब' लाइमोन आब'खौ दिनैनिफ्रायनो लाखिसिगोन दे जोंहा थांनो होथाला आंबो बेखौनो सानदों र' आब'खौ दानो थांनो होथ'ला र' प्लेनिं बानायखांनायनि उनावसो थांनो होसिगोन आब'खौ